जोंजों हांख्रायनानै लिंहरजानाय दिनैनि बे सावरायमेलाव नुजाथिफैनो हानाय बड'लेण्ड रादाब, इउनाइटेड निउज, निउज इन्डिजिनियास सारमोननिसिम, आदामोननिसिम दिनैनि बे सावरायमेलनि आफादनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। गिबियावनो दिनै जों बे सावरायमेलाव नोंथांमोनखौ बा निउस चेनेलखौ लिंहरनायनि जाहोना बेनोदि जोङो निउस पर्टेलनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सानदों। बे मेसेजआ बेनो जे जोंहा जोंनि गफुर हालामनि सिङाव थानाय सयदर जौमा फरायसालि होननाय मोनसे फरायसालिमा दङ। बे फरायसालियावनो जोंहा 1998 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' स्टुडेन्ट इउनियन दंमोन। दा बे 1998 मायथाइयाव बर' स्टुडेन्ट इउनियन जोनोम मोननाय 1998 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम फैयै 2023 मायथाइसिम जोंहा 25 बोसोर सम जाबाय। दा बे 25 बोसोरखौ लानानैनो जोङो दिनै बेयाव सिलभार जुबलि लोगोसे एलुमनि मिटखौ जोङो माने प्रग्रामखौ फाथिनो थाखाय जोङो बेयाव सावरायमेल खुंनाय जादों। दा बे सावरायमेलनि गेजेरजोंनो जों बेखौ फोरमायथिहरनो सानोदि जेसेबांखिनि दाखालि ग्रेजुवेसन जानायनिफ्राय लानानै जेसेबांखिनि आगुसिम बा आगु समाव ग्रेजुवेट जानानै थांनाय बर' फरायसाफोर दङमोन, बे गासिनिसिमबो जोंनि आफादनिफ्राय मोनसे मेसेज होनो सानो जे जोंनि दिनै बे सावरायमेलाव थांखि लानाय 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 30 आरो 31 बे मोननै अक्ट'आव जोङो डेटखौ फिक्स खालामदों। ओंखायनो बे डेटनि सिगां बारग'लांनाय साफ्रोमबो बर' फरायसा सारमोनखौ, आदा आब'मोनखौ, फंबाय बिनानावमोनखौ गाव गावनि डाटाखौ हरनो थाखाय स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय जों जोंनि आफादनिफ्राय जानानै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जों आसा खालामो दे बारग'लांनाय जेसेबांखिनि बर' फरायसाफोर दङ, सारमोन, आदा आब'मोन, फंबाय बिनानावमोन साफ्रोमबो जोंनि बे थांखि लानाय प्रग्रामाव बाहागो लाफैगोनखौ जों आसा खालामनाय थाबाय। लोगोसे बेखौनो जों खावलायनो लुबैयोदि जेसेबांखिनि बर' फरायसाफोर दंमोन, बे बर' फरायसाफोरा जोंनि फाइनान्स कालेक्सनाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो, गावजों गाव हेफाजाब होलायो। बेखौनो आं बुंनानै दिनैनि बे निउस पर्टेल लिंथुमनायनि थांखिखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। दिनै जों मोनसे गोजोनथाव रादाब होनो थाखाय ओंखारदों। दिनै सयदर कलेजनि गासै फरायसाफ्रा ज' जानानै एक्स स्टुडेन्टफोरखौ खावलायहरदोंमोन। मानो होनबा बिथांमोना मोनसे गेदेर थांखि लादों। बे थांखियानो जाबाय सयदर कलेजनि बर' स्टुडेन्टफ्रा सिलभार जुबिलि, बर' फरायसा आफादनि सिलभार जुबिलिखौ खुंनो थाखाय बिथांमोनहा लाहार फाहार खालामबाय। बेखायनो गासै एक्स स्टुडेन्टफोरखौ बिथांमोनहा खावलायहरदों। आरो बे सिलभार जुबिलियानो फैगौ 2024 मायथाइनि 30 आरो 31 जानुवारियाव जासिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। आरो दिनै मोनसे आरसिबो दानाय जाबाय। आफादगिरि हिसाबै उपेन बसुमतारी, एक्स स्टुडेन्ट, आरो दानि कनभेनर हिसाबै समेस्वर बसुमतारी, चिफ कनभेनर, बिथांमोन सानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै आरो गोबां सोद्रोमाफोर लाफानानै दिनै मोनसे आरसि अर्थात रिसिपसन कमिटिबो दानाय जाबाय। बेखायनो बिथांमोनहा बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय गासै एक्स स्टुडेन्टफोरखौ बिथाङा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंखौ खावलायनो होदों। जोंबो एक्स स्टुडेन्ट, जोंबो बेवहाय जिउमै महामै जों बाहागो लानो थाखाय ओंखारबोदों। आरो जों खोब गोजोननाय मोनदों जे 25 बोसोरनि उनाव जोंनि बर' फरायसाफ्रा सयदर कलेजाव फरायनाय बर' फरायसाया जे मोनसे बे एलुमनि मिट, फर्मार स्टुडेन्ट बा एक्स स्टुडेन्टफोरखौ जे खौसे खालामनो नागिरदों आरो जोंखौ लोगो मोनलायहोनो नागिरदों। बिनि थाखायनो जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जों बिथांमोनखौ जोङो थेंक्स होदों आरो साबायखर बावदों। आरो बे खामानिखौ जाफुंसार खालामनो थाखाय गासै एक्स स्टुडेन्टखौ बिथांमोनहा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायहरदों। गोजोन्थों। खुलुमबाय। इतिमध्य जोंहा जोंनि बुंथिगिरि मानगोनां राकेश सुजित बिथाङा बुंलांबाय जे जोङो दिनैहाय जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मानोना जोंनि सयदर कलेजाव आगोलनिफ्राय दंमोनब्लाबो गेजेर खोन्दोआव बर' फरायसा आफाद हिसाबै इउनिट दानानै दिनै फैयै 25 बोसोर मोनसे गोलाव सम बारग'होबाय। आरो बेनिखायनो बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बेवहाय मोनसे सिलभार जुबलि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो बे सिलभार जुबलिया एक्स स्टुडेन्ट जेसेबां बारग' फरायसुला फरायसुलिफोर दं, आगोलावहाय बारग'लांबाय, बिथांमोनखौ लानानै जों बेयाव गोबां रोखोमनि प्रग्राम जों लादों। जोङो साननैनि हाबाफारि 30 आरो 31 बेयाव जोङो एक्स स्टुडेन्ट आरो फ्रेश स्टुडेन्टनि गेजेराव सेमिनारनि राहा लादों। आरो गोबां
गनायजाथाव मानगोनां बिथां आलासिमोनखौबो जोङो बेवहाय लेंहरनाय जागोन आरो बे मोनसे खुब माने मेहेरगोनां जागोन जों आसा खालामदों आरो जायनि जाहोनाव दिनै गहपुर बर' गोजौ गेजेर फरायसालियाव जों बिनि थाखायनो मोनसे बानजाय आफादबो दानाय जाबाय आरो इतिमध्य जोंहा उजिर बिथाङानो बानजाय आफादनि आफादगिरि आरो चिफ कनभेनरनि खोथाखौ बुंलांबाय नाथाय आं दा बे मेडियानि गेजेरजों बे खोथाखौनो गासैखौबो खावलायनो नागिरदों जोंनि जेसेबां माने बारग' फरायसुला फरायसुलि दङ जोंनि जायफोर हथिरथ लोगोफोर जों खावलायो जाहाथे बे मोनसे गिदिर मोनसे जोंनि जिथु जों खुंनो थाखाय जिथु मोनसे उत्सब बे उत्सब खुंनायाव जों साफ्रोम एक्स स्टुडेन्टफोरनि जोङो मदद मोनगोन सहाय मोनगोन आरो बेजों लोगोसे दानि एक्जिस्टिं फरायसुलिफोरखौ जोङो खावलायबावनो लुबैदों जाहाथे बिथांमोना एक्स स्टुडेन्टनि सायाव लामा नायब्लानो बिथांमोना बे देहे देहे खाथिनानै बे हाबाफारिखौ माने मोजां मोनसे साक्सेसफुल खालामगोन जों आसा खालामदों आरो जोङो बेयाव मोनसे दिनै मोनसे गोनां थांखि लाबावदों जे जेथुके जोङो मोनसे रुफाथि मायथाइ जायखौ जों सिलभार जुबलि होननानै बुङो बेयाव मोनसे जोङो मोनसे बिसम्बि जों मोनसे सेबखांनो नागिरदों माने जायखौ जों सभिनियर होननानै बुङो जाहाथे जोंनि एक्स स्टुडेन्टआनो जा जोंनि लिरगिरि बिथांमोनानो जा बा जोंनि एक्जिस्टिं फरायसुला फरायसुलियानो जा जाहाथे बिथांमोना समनि गेजेराव बे लिरबिदांफोरखौ होनानै जोंखौ बे बिसम्बि दिहुननायावबो मदद खालामगोन जों बेखौ आसा खालामदों आरो बिसेस बुंनांगौबो गैया आङो बेखिनिखौ राङारि बिथिङाव माबायदि जों नैबे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय दिनै थांखि लानाय जादों एसे फोरमायगोन नामा? जोङो राङारि बिथिङावथ' समस्या दङ समस्याथ' थाखागोन राङानो मानोना गासैनिबो गुदि होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा थेवबो जोङो माखासे फर्मुला प्लेन एस्टिमेट जोङो खालामनो नागिरदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जों जिथु जोंनि मेक्सिमाम आरो मिनिमाम जिथु एस्टिमेट जोङो बेखौ नायनानै जोङो खुब सुन्दर भाबै जोङो हयथ' जों ओरैबायदि आसा खालामदों जाहाथे जोङो गुबुननियाव जोङो आखाइ फोलावनाङा आखाइ फोलावाबालानो जोंनि गेजेरावनो माने मेनेज खालामनानै जों माबोरै खुंनो हायो जों बे खोथाखौ जों इतिमध्य जोङो सिङावहाय मोनसे प्लेन एस्टिमेट जों बानायनानै दोनखाबाय बेनिखायनो जों आसा खालामदों जों रांखान्थिनि बेलायाव जोंहा जेबो उसुबिदा फैनाय नङा।